न्याय की मांग हम कर रहे हैं और हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ नैबे आंनि चेनेलाव गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनसायनानै साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि मेन भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्रायनो ससियेल मिडिया फेसबुकफोराव जोंनि आसामनि टप माने सबसे अनसायजानाय बयजोंबो सिनायजानाय जुबिन गार्ग बिथाङा दिनै थैनानै थांबाय जोंनि बे माने बुहुमाव गैला दा बिथांखौ माने थैनायखौ गासिबो मिथिखाबाय मिथिनानै ओमफ्राय दा मा जादों लोगोफोर बिनि आङो क्लिप होदो नोंथांमोना नायबानो जाबाय निउसफोराव गोबां दामगासिनो बिथांनि केस सोलिगासिनो दासान्दि दा थैनानै थांबाय ओमफ्राय गोबां मानसिफोरा आसामनि मानसिफोरा मा होनबा बिथांखौ गोबां अनसायोमोन बिराद फोथायोमोन माने आसामनि टप सिंगार माने एसेबां मोजां मोजां सल' खनदो बिभिन्न धरननि जातिफोरनि गोबां सल' खोन्दों बेसेबां मानसिफोरा अनसायदों बिथांखौ बिथांनि थैनायाव बेसेबां गाबदो रायजो राजाफोरा ओमफ्राय बिथांनि डेड बडि सावनायावबो इमान लैहोर लैहोर फैदो आसाम बन्द' जादों नङा होनबा सानसे साननै ओमफ्राय जोंबो दुखु मोनदों बिराद दुखु फोरमायदो बिथाङा बर'नि रावाव बिराद सल' खनदो बर'निल' नङा गोबां हारिफोरनि माने सल'फोर खनदो बिथाङा ओमफ्राय आङो बिराद दुखु मोनदोंमोन आरोना बेबायदि खोनानानै दा बिथाङा थैनानै थांबाय ओमफ्राय माने बिनि भिडिअ' दि बे दैमाफोराव दुगैनाय माबानिफ्राय लैथोआव सानस्रिनो थांनाया भाइरेल जादों नालाय ओमफ्राय बिथांनि थैनायखौ माने रावबो केयार खालामाखै बे दैयाव सानस्रिदोंमोन ना बिथांखौ फाव फानदायनानै फुथारनाय बायदि जादों ओमफ्राय रावबो बिनि खाथियाव थानायफोरा बिथांखौ मोजाङै नायाखै सासन खालामाखै बिनिखायनो बिथांनि माने न'खरनि मानसिफोरा केस होदो दा लोगोफोर निउसफोराव बिराद दामगासिनो ओमफ्राय जोंनि मानगोनां हेमन्त बिश्व शर्माया बिथाङाबो बिथांनि केसखौ दा सापर्ट खालामदों ओमफ्राय केसआ दा एप्रुभ जाबाय ओमफ्राय गोबां मानसिफोरा हमजाबाय बिथांनि केसआ माबायाव कर्टआव थांबाय नालाय ओमफ्राय बिथांनि न'खरफोरनि मानसिनि लोब्बा दं होनदों ओमफ्राय दा बिथांनि इनकुवारि जागासिनो आं सानो आरो बिथांनि केसआ थाबैनो न्याय मोनो ओमफ्राय रायजो राजाफोरा बेखौ न्यायखौ नेनानै थादों नङा होनबा न्याय मोननानै बिथांनि माने सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोन्थों होननानै बेखौनो सानो आङो नोंथांमोना मा सानो जुबिन गार्गआ बिथाङा माबोरै थैदो बिथांनि सोर फेभरेट नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरना हरबानो जाबाय दे थेंक इउ